हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय नों लोगोफोर आङो नै बाल्थिं लादों न' लिरनो नागिरदों आंहा दिनै अमाबैसा नालाय न' लिरनोसै नै हा लायना दां हा गोबोरखि नायलांदोलाय लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होलांदो सनाफोर नै लोगोफोर आं दा हा लायनोसै बैयावसो हा दोननाय दामोला अखाजों गोजोबायसो खोमा बे खन्थिजों जावखांना लाबोनोसै आं जमा दोननाय जायगानिफ्राय लोगोफोर हाया रज'जोब्बाय बेयावनो होनदोंमोन हाखौ लाबोनानै इसिं अखां लिरजोबगोन आरो बुरजा लिरगोन नालाय एसे बुरजा लांसै मैया लिरनो सोलाबासै दिनैसो लांसै आङो नङाबा सानसे सिगां लिरनानै दोनखागोन आङो दिनै आस्रमआव थांला न' लिरनानै दस्रा खामानि मावनानै मोनथासिगोन सानसे सिगां लिरखाबासो थांनो मोनो फुजायाव दिनै थांला आङो मन्दिराव थोसिगोन लोगोफोर बारा नांला थांगासिनो आंहा थांसै लोगोफोर जाबाय एबार गोबोरखि लायनोसै लोगोफोर गोबोरखि लांफैबाय एबार लिरनोसै एबार इसिं अखं अमाबैसानि दाउफ्रा आदार जागासिनो आं न'खौ स्र' सिब्र'नानै लाखांजोब्बाय लिरनोसै एबार लिरगासिनो नै लोगोफोर लिरखाजोब्बाय आंहा इसिं अखं गासिबो लिरखांबाय लोगोफोर गोदिल' आग्लायबाय दुगैनोसै एबार लोगोफोर आंहा थाइजौ हानबाय थाइजौ लगायनानै जानोसै
थाइजौ गोमोन जानोसै लोगोफोर थाइजौआ गोमोन जाबाय आरो एसे मोनहांबाय गेसाव गैया नै जोंहा थाइजौ जानो नागिरदों लोगोफोर जास'नाङा थाइजौ लोंनाया ब्लेम गेसाव थामाथाय गेसाव गैया मोजां लोंब्रा लासै लासै निमक गय